बेखौथ' फोसावबाय, थांनाय हराव फोसावबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। बाखिखौ माला फोसावगोन बेखौ हाइकामान्डआसो मोनथिगोन। हाइकामान्डआसो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो बिथांमोननि डिसिसन मथे बेखौ बिथांमोना टाइम आरो सिटुएसनखौ मिलायनानै फोसावगोन होननानै जों मोनथिनो मोनदों। जोंनाथ' दासिमाव ओरैनो 25आ एकदम कनफार्म जानानै दङ आरो एसे खामानि मावोबा मोनथाम मोनब्रै आरो देरहाबावगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा मेजरिटि लानानै सरकार दागोन सियर। बेखौथ' फोसावबाय, थांनाय हराव फोसावबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। बाखिखौ माला फोसावगोन बेखौ हाइकामान्डआसो मोनथिगोन। हाइकामान्डआसो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो बिथांमोननि डिसिसन मथे बेखौ बिथांमोना टाइम आरो सिटुएसनखौ मिलायनानै फोसावगोन होननानै जों मोनथिनो मोनदों। जोंनाथ' दासिमाव ओरैनो 25आ एकदम कनफार्म जानानै दङ आरो एसे खामानि मावोबा मोनथाम मोनब्रै आरो देरहाबावगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा मेजरिटि लानानै सरकार दागोन सियर। बेखौथ' फोसावबाय, थांनाय हराव फोसावबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। बाखिखौ माला फोसावगोन बेखौ हाइकामान्डआसो मोनथिगोन। हाइकामान्डआसो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो बिथांमोननि डिसिसन मथे बेखौ बिथांमोना टाइम आरो सिटुएसनखौ मिलायनानै फोसावगोन होननानै जों मोनथिनो मोनदों। जोंनाथ' दासिमाव ओरैनो 25आ एकदम कनफार्म जानानै दङ आरो एसे खामानि मावोबा मोनथाम मोनब्रै आरो देरहाबावगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा मेजरिटि लानानै सरकार दागोन सियर। बेखौथ' फोसावबाय, थांनाय हराव फोसावबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। बाखिखौ माला फोसावगोन बेखौ हाइकामान्डआसो मोनथिगोन। हाइकामान्डआसो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो बिथांमोननि डिसिसन मथे बेखौ बिथांमोना टाइम आरो सिटुएसनखौ मिलायनानै फोसावगोन होननानै जों मोनथिनो मोनदों। जोंनाथ' दासिमाव ओरैनो 25आ एकदम कनफार्म जानानै दङ आरो एसे खामानि मावोबा मोनथाम मोनब्रै आरो देरहाबावगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा मेजरिटि लानानै सरकार दागोन सियर।